बर' सावथुन सिजौआ लाबोनो हादों मोनद' हादोरसा सावथुन बान्था। दिनै खौरां मेलाव बाहागो लानानै गांफा आर'नाइ फालि होनानै मान बावदों सालबारि जिल्ला बिसाया। लोगोसे गोजोननायखौ फोरमायदों गुथि आसाम रायजो सावथुन बान्था मोनगिरि बर' सावथुन सिजौआ मोनद' थाखोनि बान्थाखौ मोननो हादों। शिवम प्रडाक्शन आरो फिसाल फिल्म्सनि सिङाव दिहुनजानाय बे सावथुनाव फारियै प्रियम खेरखातारि आरो ओम प्रकाश खेरखातारिया गोनांथि होदों। भारत भुटान सीमायाव रायजो जानाय बर' माहारियारि सुबुंफोरनि जिउ खुंनाय एबा रायजो जानायखौ लानानै बानायदोंमोन बे सावथुनखौ। दिनै मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामायाव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों दिहुननाय ओम प्रकाश खेरखातारिया आसाम सोरखारखौ साबायखर बावदों। दिहुनगिरिया बर' रावनि मोनसे सावथुननो मोनद' बान्था मोननो हानायनि थाखाय गोजोननाय मोनदों होननानै बुंदोंदि आथिखालाव मोनद' बान्था मोनदों होननानै रावनि हेंथा जानो हाया। मख'नो गोनांदि बर' रावनि सिजौ सावथुना बेस्ट डेब्यू डाइरेक्टर, बेस्ट एडिटर, बेस्ट नेगेटिभ एक्टर, बेस्ट डिजाइन, बेस्ट आर्ट डाइरेक्टर आरो बेस्ट मेकआप बे मोनद' थाखोनि बान्थाखौ मोननो हादों। सावथुन मुलुगाव आं 2002 निफ्रायनो एक्चुअली आं मावबोगासिनो दं। 2002 निफ्राय अनेक एक्सपिरियेन्स मोनबोबाय। आब'जोंबो आं प्रडिउसार प्रियम आब'जोंबो आं अनेक खामानि मावनो माने खाबु मोनदों। अनेक फिल्मावबो आंखौ चान्स होदों, बेनि थाखाय आब'खौ आं थेंक इउ होननांगोन। मानोना आब' नङामोनबा आं बे सिजौ सावथुन माब्लाबाबो साक्सेस जानो हानाय नङामोन। जियानो जाथों आं सिजौनि सोमोन्दै फंनैसो बुंनोसै। सिजौ सावथुनाव एक्चुअली जों जेराव लकेसन बे जोंनि जेरावनाखि गामि सायखंगुरि बाक्सानि, बेयावनो अलमस्ट 70% शुटखौ लानाय जादोंमोन। अरुणाचलावबो लानाय जादोंमोन आरो मानास सिङावबो लानाय जादोंमोन। बेयाव जोंनि होल टीमानो अनेक खस्थ' खालामदों आरो जोंनिनो गामिनि माने मानसिफोरा अलमस्ट गामियानो अनेक बे सावथुननि थाखाय माने जोंखौ हेफाजाब होदों। बिनि थाखाय आं माने साबायखर होनांगोन। आरो बिदिनो जोंना सावथुनाबो दिनै साक्सेस जाबाय। मानोना जोंना आलायारननि उनाव इन्डियान पेन'रामायाव मोननो हानाया बे सेकेन्ड माने जाहैगोन बेनो आरो सेकेन्ड टाइम। बिनि उनाव दासिमबो मोनाखै। दा देग्लाय जोङो 6 केटेगरियाव जोङो मा होनो एवार्ड मोनदों, बेखौ जयन्त नार्जारिया बुंखांबाय। दा अनेक जोंना मा होनो रायजो राजाफोरा आंखौ सोंबाय थायो जे जोङो माबादि नुगोन, माला इउटुबाव हगारगोन, माला माबादि नुनो मोनगोन। मोनसे गोजोनथाव बाथ्रा बे जोङो रिसेन्टलि जों बेखौ जोङो इउटुब नङाबा जोङो OTT प्लेटफर्माव जों हगारसिगोन। रायजो राजाफोरा एसे फल' खालामबाय थाबानो जाबाय ससियेल मिडियाफोराव। जेब्ला रिलिज जागोन होमबा आं खनसे आरो फिन आं प्रेस कनफारेन्सआव आं बुंगोन। एक्चुअली बेयाव अनेक माने बुंनो थाङोबाथ' बहुत हिस्ट्रि दं। आं आरो दा डाइरेक्टर बिशाल सालिहा बेजों आं खनसे गावनिनो माने शर्ट डकुमेन्टारि साबधान होननाय शर्ट डकुमेन्टारि इन्टारनेशनेल माने मा होनो जार्मानिनि फ्रेंकफुर्टआव सेलेक्ट जादोंमोन। बै समाव जोङो जेब्ला थांदों जों फेस्टिभेलाव गल्डेन ट्री इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव जों जेब्ला ज' थांदों होमबानो अनेक आं डाइरेक्टर प्रडिउसार इन्टारनेशनेल लेभेलनि लोगो मोनदोंमोन आरो। होमबानो आं सानखादोंमोन जे आंनाबो जुदि फिल्म माने सावथुना जुदि इन्टारनेशनेल लेभेलसिम जुदि बिदिनो जुदि माने वर्ल्ड वाइड हिसाबै जुदि आंनि सावथुना जुदि नुनो मोनोबा बा आंबो जुदि पार्टिसिपेट लानो हायोबा बेसे गोग्गाथाव खोथा। बै समाव आंनि फंबायनिया थांदों न' डाउट, खिन्थु फंबायनिजोंनो आं गोग्गारै बै समावनो लादोंमोन। खिन्थु आं सानोमोन सिं सिं जिहेतु आं 2020 माने 21 निफ्रायनो आं 2000 मा होनो 2 निफ्रायनो आं जिहेतु बे माने सावथुन मुलुगजों दं, बेनिखायनो गासिबो एक्चुअली जाय आर्टिस्ट बिसोरनो सिमां थाखायोनो जे गावनि फिल्मा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलसिम थांथों। बेबायदिनो आंनाबो सिमां दंमोन। बिदिनो सावरायलायनाय जाबाय जे माने बिदिनो नेक्स्ट जुदि जों प्रजेक्टखौ खालामबा ज' खालामसै जोङो। माखौ लानानै बानाय जायो। बिदिनो लासै लासैनो सावरायलायनाय जाबाय।
थ' सावरायलायनानै लास्टआव जोङो फाइनेलि जोङो सिजौनि जि दा स्क्रिप्ट माने मा होनो जोंनि गंगारनि आरो जोंनि बर'नि कम्बाइननि मोनसे स्ट'रि लानानै जों बानायनायखौ जों बैनिफ्रायनो सावराय आरो अनेक रिसार्चबो खालामनाय जाबाय भुटानावबो थांनानै रिसार्च खालामनाय जाबाय गुगोलावबो खालामनाय जाबाय जोंनि बर'नि इन्टेलेक्सुयेलफोरजोंबो रायलायनाय जाबाय थ' आरो उन्दैयावबो खोनाखाबाय थाखायोमोननो जोंनि आइ आफामोनानो बुंखायोमोन थ' आंबो बिशालखौ बुंबाय जे बिदिबो जोंना माने दंमोन आरो स्ट'रि थ' गावबो मोजां मोननानै गाव माने आवगायबोबाय आरो थ' जिहेतु रांनिबो बहुद माने जिहेतु बे माने एसे बिग बाजेटनि जिहेतु सावथुनमोन थ' आब'खौबो जों ज' एज ए फेमिलि हिसाबै जों सावरायलायनानै जों सानैबो जों आवगायनानै फैबाय आरो थ' बिशालनि डाइरेक्सनावनो बे सावथुनखौ बानाय जाबाय थिग बिदिनो जों जिहेतु बे सावथुना साक्सेस जाबाय थ' जोंना आरोबाव फिउचाराव जोंना प्लेनिं दं नाथाय बिदि नङा जे जों नेक्स्ट इयारावनो बा बोसोरनै उनावनो बानायगोन जिखुनु जों सावथुन बानायोबा मोनसे प्लेनिंआवसो मावनांगौ हयथ' जोंना बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रैबो जानो हागौ थ' जोंना नेक्स्टआ जिहेतु जोङो बे लेभेलसिम सफैबाय नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम थ' बे लेभेलनि नङाबाबो बिनिख्रुइ गोजौनि जोंना प्लेनिं दंखायो थ' जानाय जायियाथ' उननि खोथा जोंना खिन्थु प्लेनिंआ दं आरो जोङो मावगोन होननानै जों माने बिसास आरो जिहेतु बर' सावथुन मुलुगनि महरगिरिफोरा थांना थानायनि केरियार महरै लानो हायो नामा मा बुंनाय दा आवगायाव आं दिनै अनेक बोसोरनिफ्रायनो आं नुबोगासिनो दं जोंनि आर्टिस्टफोरा बै समाव प्रफेसनेल हिसाबाव जोंनि बे माने इन्डास्ट्रियाव जों एक्सुवेलि जों माने लानो हायामोन आरो जे बेनो प्रफेसनेल हिसाबाव खिन्थु दा बिदि जाबाय जोङो प्रफेसनेल हिसाबावबो एसेबाबो लानो हायो मानोना दा जोंनि एभ्रि इयार जोंना माने 20 to 30 तासो जोंना सावथुन ओंखारो आरो जोंना दा लासैनो जोंनि बिटिसि एरियायाव माने हलबो जागासिनो दं थ' बिदिनो जुदि बारायलांबाय थायोबा होमबा अबभियासलि जोंनि रेभिनिउ जि मोनो बेखौ सबनाबो हेफाजाब मोनगोन बेखौ आरो दा जोंनि अलमस्ट मथा मथि 100+ जोंना प्रजेक्टाराव गामि जोंना माने मा होनो माबा जायो आरो मा होनो गामि जोङो सावथुनखौ देखायनो हायो थ' बेयाव दाना 30 to 40,000 प्रडिउसारफोरा मोनो थ' आवगायावबा जोंना बारा मोनामोन बिदिनो माने 10,000 15,000 20 बिदि टाइप मोनोमोन थ' दा लासै बारायलांगासिनो दं आरो दा हलफोराबो लासै जोंनि बर' एरियाफोराव बांगासिनो दं थ' आं सानो माने बेखौनो प्रफेसनेल हिसाबाव लानो हागोन आरो फिउचाराव आरो मोजाङैनो थ' दा एसे दं किसुमान प्रब्लेम थेवबो आं सानो हागोन आरो